না হইছে দেখেন হইছে তার মধ্যে লোকাল সবসময় দেখতেছে 10% হায়ার চেক দেখেন অনেক সময় কনজাম্পশন একটু বেশিও হয় কমও হয় কনজাম্পশনটা বেশি দিলে 10% হায়ার চেক রেডি রাখেন যখন ম্যাটেরিয়ালস অল ম্যাটেরিয়ালস রেডি সাইড প্রিপেয়ার্ড শাটারিং হ্যাজ বিন চেকড লিকেজ ইত্যাদি চেক করা কেয়ারফুলি দিতে লাগে এই যে এই লাইনটা দেখেন একটু স্ক্র্যাপিংটা আরো বেশি করা দরকার ছিল আপনারা এই টিউব রাখছেন নি কাস্টিং কবে হয়েছে এটা এই কুসি কাস্টিং তো হয়েছে স্যার এপ্রিল 2 তারিখ এপ্রিল আপনারা দেখেন কত সিমেন্ট লাগবে শুনেন ব্যাপারটা এমন না আজকাল দেখেন র ম্যাটেরিয়াল আপনার এস্টিমেটেড এখানে কত কাম স্টোন চিপস লাগবে কত সিমেন্ট লাগবে স্যান্ড কত মাল উপরেও লিফট হয় জাস্ট pouring and dressing and compaction इतना ही तो compaction तो ये वाइब्रेटर से हो जाता है तो एस्टिमेट करके हाँ check whether you are prepared fully prepared or not if not don't fix up date अन्य सर्विस যেমন ছাড়তে লাগে এটা ইয়ে কিছু না আপনি বাড়ি করে হলে ছোট ইয়ে একদিনে হয়ে যায় বিগ বিল্ডিং এ এমন ড্রপ হয় কিন্তু আমরা ওই বিমের উপরে এনে ছাড়ি ওই আছে কিন্তু স্যার ড্রপটা হইছে ড্রপ হয় বড় প্রজেক্টে ড্রপ দিতে হয় এবং এটা জয়েন্টিং এর জন্য একটা জয়েন্টিং কেমিক্যালও আছে ওল্ড আর নিউতে 3 বছরের পুরানো হইলেও আমরা জয়েন করতে পারি এটা সারা রাত স্যার কমপ্লিট হইছে কিন্তু যখন কাজ ড্রপ দিতে লাগে আপনারা এমন সেন্টার পয়েন্ট হয়ে গেল না কোনো একটা বিমের উপরে দিবেন এটা তো আপনারা একটা কাজ করেন আপনারা একটা স্টক বুক রেজিস্টার মেইনটেইন করছেন না সাইটে আছে না স্টক বুক না আপনারা স্টক বুক রেজিস্টার মেইনটেইন করেন সাইট অর্ডার বুক মেইনটেইন করেন ঠিক আছে আরডি তেলিয়ামুড়া ডিভিশন में एग्जीक्यूटिव स्टार आरडी Bishiburum no chibri mataini hamari bai kaham kerengki tidul jagai tongma bagai tini kharchi eba chibri mataini o kathar shalo chengkha kupur bai khulum lai jao tishui jao TTAADC hapangni bakhaktui jotto khajani lukurokno kharchi eba chibri mataini hamjakma te kha kaham ya pharo chini mataini hamari chingmanmang no tongthung जों एसे हायनोहाय दिनै मिडियानि बुसखांगो फाइनानि बाध्यता मांखा जों नुखा मिया किचा महारानीपुरनि एकालब्य बरक पुतुल थानानि हिनै बरक बरक खोनावयाखै रोड बरक खालायमानि प्रटेस्ट खालायमानि नुखा जों आबोनो किचा दिनै मिडियानि बुसखांगो फाइ सानानि बाध्यता मांखा एक्चुअली थानाय किछुदिन आगे जे चिनि साकाव जे कक सिलचा जागमानि आ ककनो रगै साबोनि फान बायिंखा साबो साका कोनो तथ्य करै सारा महारानीपुरनि जे एकालब्य थानानि हिनि खोनामानि जों अफिसाव थाङै जाजाय खालायखा बा नायखा कोनो मते अरनि स्कुल थानानि हिनै কোনো অফিসিয়াল नि ट्रफे কোনো কক कायाखो प्लास जों ओ जागा जे रांनि बागै ओ काम अफ तनिजाखा गार्ल हस्टेल अफ तनिजाखा एकालब्य मेंटेनेंस अफ तनिजाखा हिनि जे सामानि आ ककनो जों किछुटा फिरगनानि बागै मा फाइका जों जुदि रांनो सान्दं हांकाय नरक नायमानो प्रमाण बरो तं प्रमाणति खालायखा हांकाय जों मानिनाय किन्तु जों ओ जागानि जे सामुं खाय दंमानि जों SDM अफिसाव BDO अफिसाव लो क्वालिटी बाय चलि दङ हिनै जों आ जागायाव अबजेक्शन खिख्लायजा कामना आबदत रकक तनिग्रादि सिनि ओ जागायाव करै निबुसारक परिनाय चिनि जनगणनि रां बाय
नि जे रां abo purapuri jonogon ni rang bai je samung khlaijak tongmani abo 2 নম্বর ibabe samung khlaijak tongo जों कागज खिलायमनि साथे साथे ताबुकनो डाइरेक्टर रक थांद्रब डाइरेक्टर रक अलरेडी नायखा सिका चिंथानि भिडियो टंगो जेबाबे लो क्वालिटी अब पूरा पूरी डाइरेक्टर तिनि खूब दुख नांजाखा मो नायखांगे तेबो बखाव कष्ट मानाय हिनै डाइरेक्टर सालांका आबने बगे आं जत नायनि निकगया जत नाय मालांलिया खूब दुखित जनगणनि रां ओ जागाव जेबाबे खाय सामुं फ्रांजगै टंगो प्रोटेक्टिव रूम 25,000 खायना काफी हिनै डाइरेक्टर सालांका जों एसडीएम थांगै भिडिओ थांगै ओ जागानि लो क्वालिटी बाय जे सामुं सलि टंमानि अबनो जों ऑब्जेक्शन खालामनि कागजखौ रिसीव कपि खालाय तुजाक अबजतनो रिसीव कपि खाय तुजाक जोंनो जे ओ जागा एरें एरें 10 लाख रां सानो लेबर हमनो बुका हिमाने लेबर हमनि फिकुं खालि जागो नों 9 लाख बा बरक खुनु बमांग लाख अब हायनो जों ओ जागाव आनि क्रि बसा परिनानि हिंगा हंगाय तिनि फेन स्कूल नि मेंटेनेंस हामिया तिनि आगरतला जारा परिनाय बा आगरतला रग जे सामुं खलायजाक तंमने अब खूब काहाम के सामुं खलायजाक तंगो किन्तु चिनोर जागाखाय जों जारा कमप्लेन दिनाय जों मीडिया नि बसकांगो वाइसा वाइसा फायनाखाय अनेक मीडिया रंनो जों थब रग बदायना नांजागो आबनि बागै जों नाहारबो माया किन्तु साबो नां तंहाचिनि पिसने जोंनो जेबाबाखाय तिनि मीडिया नि बसकांग मंगतुनानि बाद्य खलाय दंखा प्रकाश्य भाई बसकांगो जुदि भाई नां दंखांगाय साइमानाय किन्तु उक्लग तंगै साबो फानरिवै जिनि लामा कासुरिवै विभिन्न रकम खाय अ महारानीपुर जलगुला खलाय दंखाबो जों सिया आबनि बागैनो अ एरिया नि जत्त आमजायना आं सानामुसुंगो सोंनाय माननो रक तहसिलदारनो थांगै सोंनाय माननो रक अंकनो एसडीएम थांगै एकलव्य स्कूल नि मत पार्ट 2 पार्ट 1 हंगांगे महारानीपुर बाजार नि गानावनो आबनि बागै जेबाबेखाय आं कागज पत्र থেকে आरम्भ खालायो आपनि हाय कुनु घटना तो खनायाको सीएम बो साइमानजाक जत किछु साइमानजाक डिपार्टमेंट डाइरेक्टर जत किछु न साइमानजाक अब तो कुनु उंनानि कोगयाखो दिनै और जागाव प्रोटेस्टाम साबो सावै बर प्रोटेस्ट खालायगा हिनै एमएलए बानो फुन खैहरका अब तो उंमाया आबनि बागैनो आं सानामुसुंगो ओ आमसानि बरनो जों से उल्टा डेभलप नि बागै खाजिक दंगो जों उल्टा ओ जागाव एसडीएम रंनो सार काहाम रिपोर्ट मारो हनाय महारानीपुर कुनु एकटा रोंसोरोंनक ऑफिस काहाम आदालत काहाम खरै अबनि बागै ओ एकलव्यनो महारानीपुरनो मानारकनाय हिनै जे जों बरकनो निजे खर्च खालायै और चिनि रेशन डिलार दं शंकर बाबू बंथानि रांना हारियाखै फाइ बरक इनफेक्शन फाइ गांगाय चेंगनार का दाब रखानिवै तक रक मोटामोटी चारिवै खुशी आनंद खाय जाते महारानीपुरनो सुइटेबल प्लेस दंगो ओ जागानो अंथन डाइरेक्टर नो कायसे रिपोर्ट काहाम रहनानि बागै जों आदि खेबो बरनो चारिवै खानिवै मा अंकखा नgai सोंनाय मानो दिनै शंकर बाबुनो कुकुबैदा मा एकलव्यनि बागै जों बसक 7 ताकजार तार जागिया तागु शंकरनो बसक फाइ किच्चा छा तिनि आ जागानि जे कागजनो एकलव्य दान दिनाय रंनि बागै कागज जे खलायमानि अब तिनि तहसिलो फाइयाखै लाइसुका आंनो तहसिल एसडीएम थांका तिनि आ जागानि जागा ताबु पर्यन्त दरबार चलि दङ किसुटा आ जागाव चिन्नानि बर किसुटा दरबार लायमानि आबो सुकांगो जों मंगिया गामि पिएसओ आबो पाइरि दिखा किन्तु ताबो ओनलि टेन्डार खालायनाय रंनो लैंड हैंड ओवर खालायनाय सिमिसे बाकी दंगो ओ जागानि स्कुल कुनु मते कुतुलिया जारा ओ जागाव मिया प्रोटेक्ट खालाय दंनाय रक आं बरकनो हिनो बलराम स्कुल गानावा पूरा फाइ प्रोटेक्ट खालायमानि बरक प्रोटेस्ट खालायमानि बरक कमसे कमर मेंटेनेंस सलि दंमानि आ बिसिंगो हाबै सटिक दा ओ काम 2 नम्बर ngै दा दिनै ओ जागाव काम मोथाक जागै दंखा ना रांनि बागै दा मोथाक जागै दंखा हिनै बरक जे चिनि ताखुक अजित मीडिया न किसिसा हाबै बरक याकुं रवायनानि बक्रै गारि बारा बरनांगिया अनक बिसिंगो हाबै जा जाय खलायनायखे हांकाय बरक स्राय के नुकजा खामो तिनि डाइरेक्टर साइकलांखा एसडीएम साका जत किसुमो लो क्वालिटी मो मुदिखेंगिया मो क्राय कलाइसे आनि क्रि बसा परि तंनाय रंनि कुनु कारणे परि तंफ्रो आ जे सिलिन्डर क्लाय एक्सिडेंट नाय अब हायनि सालांका आबार जुदि
ओ स्कूल एकालब्य स्कूल नि बागै केबो जुदि एमएलए मिनिस्टार नो बाद्रिवै अबनि बागै जे साक्टारखा अब आंनो जुदि साइमांगा हांगाय खोनानि बिसिंनो अबनो चेलिस रिवै म एकालब्य स्कूल एमएलए बा मिनिस्टार नि बादे बिनि बया आंसि खलायो हिनै केबो यासि थेंबा साइमांगा हांगाय आं चेलेंज रिवै सावो ओ एकालब्य नि बागै जों आब्रो बसाक एसडीएम ताई चिनी ओ जागो आब्रो ट्राइबल वेलफेयर मिनिस्टार दंगो अंको मेबर सार निनि आब्रो एमएलए दंगो निनि अंको अतुल सार बरक बाया कुबाय खेलायै जोंनि पिनाकि दास चौधुरी बाजार सभा खायप्रो बाजाराव थांगै सरासरि माइकआव बाजाय साका म एकालब्य स्कूल बाजारनि पबदिगि एंनाय हिनि सरासरि आफ्रो साजाक जों जाजाय खालायका एमएलए नो बसबाय जों एसे हायनो हाय जोंनि मिडियानि बिस्कांगो फाइनानि बाध्यता मांखा जों नुखा मिया किचा महारानीपुरनि एकालब्य बरक पुतुल थानानि हिनै बरक खोनावैयाखै रोड बरक खालायमानि प्रटेस्ट खालायमानि नुखा जों आबनो किचा दिनै मिडियानि बिस्कांगो फाइ सानानि बाध्यता मांखा एक्चुअली थानाय किछुदिन आगे जे चिनी साकाव जे कक सिलचा जागमानि आ कक नरगै साबोनि फान बायिंखा साबो साका कोनो तथ्य करै सारा महारानीपुरनि जे एकालब्य थानानि हिनि खोनामानि जों अफिसाव थाङै जाजाय खालायका बा नायखा कोनो मते अरनि स्कूल थानानि हिनै कोनो अफिसियेलनि ट्रफे कोनो कक कायाखो प्लास जों ओ जागा जे रांनि बागै ओ काम अफ तनिजेखा गर्ल हस्टेल अफ तनिजेखा एकालब्य मेंटेनेंस अफ तनिजेखा हिनि जे सामानि आ ककनो जों किछुटा फिरगनानि बागै मा फायका जों जुदि रांनो सान्दों हांकाय नरक नायमानो प्रमाण बर दं प्रमाण तिखलायके हांकाय जों मानिनाय किन्तु जों जागानि जे सामुं खाय दंमानि जों एसडीएम ऑफिसो बीडीओ ऑफिसो लो क्वालिटी बाय चली दङ हिनै जों आ जागायाव ऑब्जेक्शन खिखलायजा कामनो आबदत रकक तनिग्रादि सिनि ओ जागायाव करिनि बुसारक परिनाय चिनि जनगणनि रां बाय किछुदिन सिगां जों किछुता सामुं सायानि कारणे जों सामुं खायनाय रंनो अफ फायतनिग्रादि म अलरेडी हाई लेवल डायरेक्टर बा निनि चीफ सेक्रेटारि फाइनाय फेन करे सामुंनो चेंलायनो हिनैनाय जों किछुदिन सिगां किजा कामाव फायलेका एवं दिनै कुबैनो डायरेक्टर फायका जों नायलेखा जों लगे लगे दंगो नायमानि परे थाथिन आनि सिगां सायथानाय साका एक्चुअली एकदम लो क्वालिटी स्लाइफानो लो क्वालिटी आ सामुंनो नुगै डायरेक्टर खूब दुखु नांजाखा आबो कुबै जिन थानि रेकर्डिं दंगो आब्रक सायमानो ताई सानामु सुंगानिके मनो जे नियाव जेर प्रक्टास जेरो रूट ब्लक खालेका आ रूट ब्लक खालामनानै हिंगा एकालब्य स्कूल उत्तर महारानीपुरनि अन्न जागा सैतलांजाक नाय हिनै परगाव बाहायके रूट ब्लक खालामनानै किन्तु आ जागायाव सानायनि थाखाय जे महारानीपुरनि एकालब्य स्कूल सेजागनानि कोनो प्रश्न काया कारण जों काहामखै सायमानो जे महारानीपुरनो डेभलप खायनायनि बागै अ जागायाव जों जारा समाज सेबिहिन तंनाय रक हे जिनि बिसिङाव जे समाज सेबिहिन तंनाय रक थैनो कलमति खालाय कलमतिनो थै खालायनाय जों अफिस आदालत काथ्रयै दिनै तहसिल हयते रम्बय बाकी चिनि एलाकानि जारा किछुता जागा रिलायथानि बा नाहालायथानि किछुता कक बांलायथानिबो जों लोकाल समाज सेबि हिसाबैनो आब्रनो समाधान खायनाय जे अ जागा बाजारनि किछु वेबसाइट जे एकालब्य स्कूल पारमानेंटली आरंनाय हिनैनाय जे जों बुसु जे दुरादुरि खायगा आबो जारा दुरादुरि खायनाय कारण जों तातालदा बा जे ता प्रणय बाबू जे सामानि आबो तातालदा ना कुबैदा आबो नों मिडिया बायनां सारामथ नों बिन थानिबो इनभेस्टिगेशन नायमानो एसडीएम थानिबो नायमानो कक करै नादि किन्तु जों अलरेडी एकालब्य स्कूल बा चिनि महारानीपुरनो जों डेभलप खायनाय हिनैनो जों जे अबाहाय खालायनाय चिनि कलम तैनो थै सलामैनाय जों खाब्रुंबय दिनै साक जरा मोटामुटी सक्सेस ताई आबुनि फले टेम्पोरारि भाबे बलाराम कोप्रा हायर सेकेंडारी स्कूल किछुता आबो कसाम स्कूल आबनो रिपेयरिं खाय आइखनाय आ जागाव 30 जन 34 जन टोटाली 60 जन खालायनाय आ जागाव आपातत 2-3 बছর टेम्पोरारि खालायनाय आरो परि रिटर्न हिनै जे आ सामुं खालायदानिबो
অতিরিক্ত দুইনামানি কারণে जों निजी बायथांना सिक दंमलिया आबनो बाध्यतामूलक जों आबनो अफ खायनानि मा फायलेगिया एबं अफ खायरिका खायमानि फले तिनि डाइरेक्टर फायनागिया कुबु कुबुनि आबो प्रमाणमानका आबो लो क्वालिटी आबोनि बागै जोंनि डाइरेक्टर बेलेगेन खादु खनांजाका जोंनि जे बेलेगेन खादु खनांगा कारण अबा हायगे जे आ जागाव लाख लाख नि जे सामुं एबं साबो साका एकटा रम्बो 25,000 गांगानि काफी जत रिपेयरिंग पूरा कमप्लीट दंगो किन्तु आ जागाव लाख लाख जे सामुं आ लाख लाख नि जे सामुं आबो बाय कुनु कम्पेयार खायनानि गरै कारण आबोनो डाइरेक्टर खूब दुख नांजाका ताई आरो जे आयुंनाय बा आरो जे नायखलि आबो सानामु संगो अ जागा तो खरकसा आयु हिनि दंगो जों खोनाबो खरकनि इन्जिनियार आ इन्जिनियार न सरासरि थांगै नरक रिपोर्ट नाय मांखांगे बा जानाय जोंखि रांदा सानतं रांदा सानजे दं बा बंनि थानि रेकर्ड दा दं फुन बायदा सानहर तामो बाय सानहर आबो नायमानो ओंखाय अ जागा सामुं जों 100 बार चलिनो राजि दंगो चलिथुन किन्तु आनि गरैबो सानो दिनै परि दंफोरो बिभिन्न एक्सिडेन्ट इंयानि कारणे अ जागाव सारा जीवन से स्कुल चलि थानाबा 2 दिन सामुं काहामनि बागै आ कामनो मथाक जाखा हंकाय साबुनि दाम खतियिंबा काम काहामनि बागै 5 दिन रुकक जाग्राथुन आबनो सठिक के जाचाय खालायै आ कामनो चालु खायनि बागै न जों दिनै साक्तारि दंगो दिनै लाइसुइ दंगो अ जागा जोंनो खकसारनाय करै गारि भारा थक भारा दारिनाय करै जों एसडीएम लाइसुइ जों अ जागानि लिखित खिखलायमा बागै न दिनै डाइरेक्टर पर्यन्त फायै आखै अ जागा फाइनानि बाध्यता अंखा नायबो थांखा आबार डाइरेक्टर बेलाय बेलायखै हामबाय हिनि जानकलांखा नरखाय बरक तंगिनो एराकाव मति हाय जे सामुं हामियानो रमनानि बागै बा नायनानि बागै जों सुजुग मानो बेलाय बेलायखै हामबाय थैंक यू हिनि डाइरेक्टर जों सालाय तंना नांगौ वानसुक माने आबनो साइमिया दाबो पर्यन्त जों आं निजि बुजिया जों तो चिनि थानि ना रां पैसा दंगो ना रि पैसा दंगो जों ग्रामनि साधारनत एलाका ससियेल वार्कार हिसाबै हिमि दंगो किन्तु जों किछुता वानसुक नेमानि अर मटामटी खरकसा खरकनि बिराद रां पैसा गोनांनि हात दंगै मानो दिनै मिडिया जों दिनै अर रेखा ताई मिडिया 40 बार फायग्रानाय चिनि बिरुदे जों ताई मिडिया नाहानानि थक बारा रिनानि नरक नब जों क्लक मैया कारण नरक बा हासालनि फेमिलि नरक थक दाद्रब फानो 100-200 मार हरो किन्तु अ जागाव चिनि बिरुदे जेबाबे मिडिया फाइ दंगो 10 बार 15 बार लाइसु दंगो जेबाबे साइ दंगो सानानि बाध्यता अंसितुन आबनि बागै जनगण बिलिभ खायनानि बागै बा चिनि मकगन बुसक पयदुजानानि बागै आं मुसुंनो फुनुंमानायजों जों ताई मिडिया न तुबुय आखै फुनुंनानि मतन चिनि क्षमताबो ग्रै किन्तु चिनि बिरुदे दिनैया खानाया सनैया फाइबार मन तैबो मिडिया बार बार फाइमानो जों आबनि बागैनो जों सिगाङाव वैसा जों प्रेस मिट खालायका दिनै वैसा बाध्यता अंगै जे अवरोध लामा अवरोध खालायमानि आबनो जों फुनुंनानि दिनै वैसा सुजुग मानखा ओंखाय आबनो सानामु सुंगो आं खरकसा खरकनिनो फुन खेरका जे अवरोध खायनो